कम्पानिनि चेयारमेन नङा एक्चुअली डेभेलपमेन्ट कमिटि बे सालाकाटियाव एनटिपिसिखौ लानानै मोनसे डेभेलपमेन्ट कमिटि दङ आरो आंनि बिनि लकेल एमएलए हिसाबै बे जौगालु हाबाफारिनि थाखाय मोनसे कमिटि दङ बेनिसो आं चेयारमेन बेयाव जोंनि नैबे सालाकाटि ओनसोल थामहिनबा बिनि 50 किलोमिटार एरियासआव जेरै भारत सरकाराव मोनसे आयेन दङ जे 4 ग्रेड आरो 3 ग्रेडआव 90% बे ओनसोलनि सुबुंफोरनो लाइमोनफोरनो नोङो साख्रि होनांगौ खामानियाव थिसननांगौ आरो 80% नों अफिसार लेभेलनि साख्रि होनांगौ दा बेयो जादोंना जायाखै आरो बे एनटिपिसिआव जे CSR फान्ड दङ बे CSR फान्डआ बे 50 किलोमिटार एरियासआव जौगालु हाबाफारिफोर मावनांगौ स्कुल कलेजफोर डेभेलप खालामनांगौ स्कुल बाउन्डारि होनांगौ लामा बानायनांगौ लोंग्रा दै जगायनांगौ बेयाव माखासे इक'नमिक जेनेरेट जानायनि थाखाय माखासे हाबाफारि लानांगौ बेखिनिखौ लानो लायाखै बेनि थाखाय नायबिजिरफैनाय जादों जोंना बे रिभिउ कमिटि एमप्लयमेन्ट रिभिउ कमिटि जोङो साननैनि हाबाफारि लादों दिनै 13 सेप्तेम्बर आरो गाबोन 14 सेप्तेम्बर गिबियाव जोङो CITआव थांदों बिनि उनाव दा एनटिपिसिआव फैबाय बिनिफ्राय DCजों सावरायगोन क'क्राझार DC बिनिफ्राय BD इन्जिनियारिंआव थांगोन गाबोन अखानायै जोङो बङाइगाव रिफाइनारि बेयाव थांगोन BGRआव बिनि उनाव जोङो थांगोन पलिटेकनिक बङाइगाव दा बेयावबो गासिबो एखे रोखोमनि बेयाव माबाफोर गेना गोरोन्थिफोर दं नामा साख्रि होनायनि खेत्रआव लकेलखौ सुबिदा होनायनि खेत्रआव रायजो राजाफ्रा माबा मोनसे जेंनायाव गोग्लैनांदों नामा बे गासैबो जिनिसखौनो नायनो थाखाय दिनै मोनसे टिम फैदों आरो बे टिमा दिनै बेरायफैनायखौ आङो लकेल एमएलए हिसाबै जोबोद आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर जासिदों मिजिं खालामदों दिनैनि थारिखसिमाव माबाफोर गेना गोरोन्थि दङब्ला बियो नैबे एमएलए टिमा भिजिट खालामखांनायनि उनाव जाहाथे बेयाव खुनु गेना गोरोन्थि जेंना जेंसि थाया सुबिदाखौ जाहाथे लकेल मानसिया मोननो हायो जेरै भारतनि आयेनाव होदों बेबायदि आयेन बायदि जानो हायो बेखौ आं मिजिंथियो जोङो जोंनि माखासे सर्सनि गेजेरजों जोङो बे खौरांखौ लादों बिनि उनाव नैबे एनटिपिसि जे मोनसे सामलायगिरिफोर दङ बिथांमोननिफ्राय जोङो लिरनाय आखारै जों मोनथिनाय आरो बिथांमोना मा इनफरमेसन होयो बेखौ जोङो बिनाय जादों बेयाव माबाफोर जुदि गोरोबै गेना गोरोन्थिफोर माबाफोर दङब्ला बेखौ जोङो नैबे रिपर्टआव सरकारनो दाखिल खालामगोन आरो सरकारा बिनि सायाव निस्सय नांगौ बायदि मोनसे गोनां राहाखौ लागोन।